दिनै थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ नङा होमबा लोगोफोर दिनै एसडिबिनि थांनायाव नङा होमबा लोगोफोर दिनै एसडिबिनि थांनायाव गारि बेलथायनानै गासै मानसिफोरनि माने सुबुंनि जिउफोरानो खहा जानो थांगासिनो दं नङा होमबा लोगोफोर एकदम डाइरेक्ट बादाखा आरो बिसोरलाय बय एसडि मोनलाबायनोब्रा ओरैनो नाङा फाङा माने जिबनफोरखौ दान होनो नागिरदों माने नङा होमबा लोगोफोर नायना लादो 6टा जनबस्तिया माने एसडिबिनियाव मा खैफोद जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर एकदम रियेलि माने एकदम लाइफ आरो गारि बेलथायना जखम जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे जोंहा मानगोनां दावराव देख्रेब आदैमोना नैबे 6टा जनबस्तिनि एसडि जानो थांनायाव मा रेडि खालामगासिनो दं नङा होमबा लोगोफोर बिसोरनि हेंथायै बेरेखायै जोङो एसेबाबो होबथानांगोन ना नङा होमबा लोगोफोर एसेबाबो होबथानांगोन बिनि बिखय दावराव देख्रेब सारमोना गावसोरनि बिखय एबा हारिखौ बासायनो थाखाय बा 6टा जनबस्तिनि बेखौ माने होबथानो थाखाय बिसोरो मा रेडि खालामगासिनो दं आरो मा बाथ्रा सावरायदों नोंथांमोना ससे क्लिपखौ भिडिअखौ नायना लाबानो जाबाय थौथ' बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो अधिकार होआखै मानोना भारत संबिजितनि जारिमिन 366 साबक्लज 25 बेयाव रोखा लिरदों जाय ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों माने 342 आर्टिकेल बादियै ट्राइब्सफोरखौ ट्राइबेल खालामनाय जायो होनना बुंदों दा ट्राइब्स होनब्ला जों थागिबि फिसाफोर जाय माने एक्जिस्टिं माने 14टा ट्राइबेल दं बिसोर ट्राइब्स बाखिफ्रा ट्राइब्स नङा आहमफ्राबो ट्राइब्स नङा बे जों थागिबि फिसा नङा बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि रायजोआव सेयाव थाफैनाय 1228 सनाव थाफैनाय बे जायगायाव ओरैनो ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर एसटि जानो हाया आं बेखौ नैबे पेपाराव बुंदों आहमफ्रा ट्राइब्स नङा बे जायगानि बिसोर ट्राइबेल जानायनि क्लेम खालामनो हाया आरो जे ट्राइबेल लिडारफोरखौ जों वार्निं होदों बिसोरखौ आं बेखौ उल्था बे एखे माबाखौ लानानै दाबिखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय जों मेल खालामहरबाय बेखौ आरो फरेस्ट सार्भिसाव स्पिडआव जों हरनाय जाबाय दा बिथाङा बोथाय गाबोननो मोनहैगोन बेनिखायनो जोंनि दाबिया क्लियार जे 6 जनबस्तिखौ एसटि जाहोनो मोना 6 जनजातिया एसटि जायोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरनि जिबां माने अधिकार दंमोन राइट दंमोन बे खर्तन जाजोबगोन जों जोबस्रांगोन जोंहा खुनु जेबो थानाय नङा जों शून्य जागोन जोंनि प्रफेसननि थाखाय जोंनो साइफोरा जेरोखोम आयेन बानायना गालांदों बे आयेनजोंसो जोङो दिनै ट्राइबेल नाम लानानै जोङो दिनै प्रफेसन मोनगासिनो दं एबा सुबिदा मोनगासिनो दं आरो बेखौ जुदि जोङो मालायनो जुदि होनो नागिरोब्ला जोङो सेस जागोन बेखायनो जों जावले जों बुंदों आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सरकारआ बे 6 जनबस्तिखौ एसटि जाहोआ जानो मोना जों बेखौ बुंनो अदेबानि जोङो मोनसे बिसास दं बे 6 जनबस्तिया एसटि जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बिसोरखौ एसटि खालामनो हाया भारत संबिधानाबो बिसोर सोंखारिदों सोर बे आहमफ्रालाय बे जोंनि ट्राइबेल लिडारफोरखौ वार्निं होनो जोंखौ माने खुगा बन्द' खालामनानै जर जुलुमसो वार्निं होनानै माने ट्राइबेल जानो लादों सोर बे जायगानि मानसि नङा जों असे फिसाफोरखौ दिनै वार्निं होनानै सोर फिलाय आं दिनै बे बाथ्रायाव बेयाव लिरनाय जादों आरो बिनि बादै गुबुन ट्राइबसफोर दं जेनेबा गुबुन जाथिफोर दं सावथालफोर दङ सावथालफोर जायगानि मानसि नङा सोर बाहेरनिफ्राय फैनाय ब्रिटिशफोर लाबोनायखौ साखुमारि खालामनो थाखायसो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिया ट्राइबेल जानो हाया आरो दिनै राजबंसि खोथा बुं राजबंसियाव दिनै बाहेरनिफ्राय माने वेस्ट बेंगलाव बिसोर एससिखा आरो बिसोर दिनै मिक्स कमिउनिटि दा दिनै बिसोर एसटि जानाय बिसोर क्राइटेरिया गैया आरो माने मरान मथक बिसोरबो एसटि गैया आरो जेरै लकेल कमिटिया माने कन्डिसन होनाय मोनबा क्राइटेरिया बे मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामा बेखायनो बिसोर एसटि जानो हाया दा बिसास दं बिसोर जाया हाजार नाजा जाया आरो अलरेडि माने आरजेआ बे 6 जनबस्तिखौ एसटि जानो मोना होननानैनो रिटार्न खालामखाबाय 8 बार माने रिटार्न खालामबाय दा मोनसे गोदानै बिसोर एसटि जाया जों बेखौ माने बिसास दं फोथायनाय दं दा थेवब्लाबो जों दिनै गभर्नमेन्टआ जिथु नाराथा नाजादोंब्ला राजनिथि भाबै बिसोर माने जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरनो हागौ बिसोरो दिनै 6 जनबस्तिखौ एसटि खालामनो नागिरनानै जोंखौ गुलाय गुजाय जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नागिरनांगौ बेजों सोंखारलायनाय बायदिना दा गथे जों बेखौ सुखुनो नाङा दा जोंना स्ट्रेट जों एल'मेल' जानो नाङा बे 6 जनबस्तिखौ होयोब्ला थाखानाय एसटिआव खथि जानो नाङा होनलायनाय जोंनि दानि बर' आफादनि नेताफोर जों बे एकमत नङा जानो मोना एसटि जायोब्ला खथि जाखायो एसटि जायोब्ला बे खुनु केटेगरि माबा गैया एसटिआ एसटिखा दा गथे बेबायदि सोरबा बुंदोंब्ला जों बेखौ केयार खालामा डन्ट केयार जों खालामो एकेबारे स्ट्रेट जोङो
सय जनगोष्ठीनि एसटि नोमोना जों बेयाव स्टेन्ड लाखियो आरो बे जे जायनाखि जोंना आन्दलनकारिफोर ट्राइबेल संघ आन्दलनबो खालामो बिथांमोना बुंनाबो होयो जे माने बे मरान मथ'खौनो होनायाव जों आपत्ति गैयामोन होनना बुंनो हायो दा मा बुंनाय जाखो बियो माने दुर्बल बियो मरान मथ'खौ होयोब्ला राजबंशिनो मानो होनो हाया मानो माबानो होनो हाया नोंलाय आहमफोरनो मानो हाया गुबुननो मानो हाया बेथ' कुइसन जागोन ना गिदिर कुइसन बियो दा ओंखाय जों बे लोरबां माने माबाखौ जों मानो होनो फालाय लोरबांथिया जोंहा मानो फालाय जाया माने एसटि जाया बे मोनसे स्टेन्ड थानांगौ बेयाव मा माबाखौ होयोब्ला मरान मथ'खौ होयोब्ला जों आपत्ति गैया बेबायदि दुर्बल सिद्धान्तखौ जों माने खुनुदिन जों सापर्ट खालामा ओंखायनो जोङो बयखौबो गोख्रोङै जोङो माने सय जनगोष्ठीखौ एसटि जाहोआ जों बे डिसिजनखौ जों लाजानो लुयो आरो लोगोसे फैगौ एसेम्ब्लियाव जायनाखि मानगोनां माने चिफ मिनिस्टारा रायज्लायनो नागिरदों सय जनगोष्ठीखौ एसटि खालामा बेनि सायाव जों जाहाथे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा जाहाथे स्ट्रं रल लायो जों दा बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो जोङो लोगोसे आरोबाव जों खावलायबावो बे ट्राइबेल संघआ जाहाथे माने नङै मानसिफोर ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जाहाथे बन्द' खालामो दा नङै मानसिफोर सार्टिफिकेट होबाय थायो सरकारफ्रा एसटि होननानै बिथांमोना सार्टिफिकेट होदों बे माबाफ्रा बर'फ्रा एसटि होननानै सार्टिफिकेट होबाय थायो दा बेखौ बन्द' खालाम दा जों एफा जुजिगासिनो दं दाबो बेखौ लाजिनो मोना जों समान रावबो जुजियाखै बेखौ जों बुंनो हायो दिनै सरकारफोरनो सार्टिफिकेट होनाय जों नब सरकारखौ जों केस होयै जों एकाउन्टखौ जों गाख्लायनो हाबाय 10 बोसोर एमएलए माने एमपि जालांबाय बियो दिनै रावबोथ' जोंखौ सहाय होआखै दिनै सार्टिफिकेट होबाय थादों रावबो बेखौ होबथायाखै नै थांनाय बारनि जोंनि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो 9टा समस्तियाव बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा माने फ्रड ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्सन कन्टेस्ट खालामदों बे समाव सोर बुंदों रावबो बुङाखै रावबो जों नुवाखै जायफ्रा दिनै बिराद गिदिर हगारबाय थायो बिदिनो गिदिरखौ आथा बुङो दिनै बहा थैना दं बिसोरलाय दिनै बेखौ मावनांगौ गैयामोन नामा रावबोथ' बुङाखै जोंना बर' फरायसाफ्रा बेखौ बुङाखै जातीय आफाद जाथि सिन्था खालामग्रा मानो सिन्था बिसोर बेखौ बुङाब्लानो फंसे खोथा मानो बुंजाया ट्राइबेल समानो फंसे खोथा मानो बुंजाया जोंथ' थाङै गिदिं अफस खालामबाय थादों जों बेखौ आरो जों बिसोरनि गासैबो माबाखौ कासारखौ जोङो बुथुमनानै जों बिदि कमप्लेन होनानै दोनदों बिसोरनि कासारजों माने माबा जायो इनभेलिड जायो जाहाथे फैगौ इलेक्सनखौ जाहाथे बिसोर कन्टेस्ट खालामनो हाया आरो गुबुन माबाफ्राव सुबिदाफोर जाहाथे बिसोर लानो हाया जों बेनि थाखाय जों बिसोरनि माने कासारखौ इनभेलिड खालामनांगौ होननानै जोङो अलरेडि जोङो